इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि सायख'यैनि दिखारजों 22 नं दारांगजुलि बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै गसंगोन अन्जन बरुवा। अन्जन बरुवाबो बे बारनि बिटिसि बिसायख'थियाव उदां बिजाथि महरै गसंनो थिरांथा लाबाय 22 नं दारांगजुलि बियाबनिफ्राय। रायजो राजानि खावलायनाय हास्थायनाय बायदियै इउपिपिएल दोलोनि बिजाथि मोननांगौनि थाखाय गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम आर'ज बिलाइ गथायदोंमोन आरो गोबां आफादफोरा मेम'रेन्डामबो होदोंमोन। नाथाय मैयानि फोसावनाय बिजाथि फारिलाइयाव मुं फैयैखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों अन्जन बरुवा। लोगोसे उदां बिजाथि महरै गसंगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव अन्जन बर' बिथाङा फोरमायो। आरो आं मोनसे बाथ्राखौ सानदों जे जोंनि जेब्ला टिकेट बिनाया मोनसे समस्थियाव जोङो साब्रै साबाबो थायो, बहाबा माखासेबो दं, बहाबा सानैबो दं, साथामबो दङ। खिन्थु मोनसे बाथ्राखौ जोंनि लिडारफोरा फोसावबाय थादोंमोन जे फिल्डआव जोंनि सेन्ट्रेल बडि कमिटिनिफ्राय सार्भे खालामनो थाखाय, फिल्ड सार्भे खालामनो थाखाय मानसि हगार हरदों। बिदिनो माबायाव गामि गामि दङ, माने मानसिफोरखौ जेनेबा खौरां लानाय जोहै जे फिल्डखौ सार्भे खालामबाय थादों होननानै। बे फिल्डखौ जुदि हसाके बा नंथारगौब्ला, बे फिल्डखौ सार्भे खालामनो हगार हरनाया जुदि नंथारगौब्ला दिनैथ' आंनि मुङा फैनांगौ। दाबो गोदानै जुदि दाबो फोथायाब्ला, दाबो जुदि सार्भे खालामारोब्ला रिपर्टखौ खिन्थु आंनिखौ बांसिन मोनगोन आरो आं बुंनाय बाथ्रा नङा। रायजो राजानि गासै जिखिनि आं गामि गामि बेरायना जिखिनि रिपर्ट मोनबाय, बेखौ मोननानै बाथ्राखौ आङो बुंनाय जादों आरो बेखिनि बाथ्राखौ जुदि नायनो लुबैदोंब्ला बा नंगौना नङा बेखौ जुदि जोंनि रायजो राजाफोरा जुदि आं बुंनाय बाथ्राया नङाब्ला, बिदि जुदि माबाफोर कनफिउस दङब्ला दाबो गामि गामि थांनानै सोंनानै नायब्लानो मोनगोन जे रियेलि मा जाना दंमारो बा रियेलि माबा नंमारगोन ना नंमारा, आंखौ लुबैदों ना लुबैमाराखै, बे बुस्थुखौ मोनथिगोन आरो आं बेखौनो बुंबाय। जुदि रियेलि जुदि सार्भे खालाममारदोंब्ला आंनि मुङा फैनांगौमोन, आं बेखौ सानदों आरो। गोथौ दुखु मोननाय थाबाय। दुखुआथ' आंल' नङा, दुखुआथ' बयबो मोनगोन, जाय माने जायखौ हास्थायना दंमोन, जायखौ हास्थायदोंमोन बे हास्थायनाया जाफुङासै। आंल' नङा, दिनै आंनाथ' मबाइलफ्रा अन दंबावो। खायसे जायफोरा टिकेट बिनानै मोनाखिसै बिथांमोननि फना दिनैबो नै दा समसिम मबाइलफोरखौ अफ खालामजोबना लादों आरो अब्ला सानना नाय जों बेसे दुखु मोनदों। नोंथाङा सासे तामुलपुर जिल्ला लाइमोन इउपिपिएलनि अर्गेनाइजिं सेक्रेटारिमोन, नोंथाङा रेजिगनेसनफोरखौ होबाय? आङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट इउथनि इउपिपिएलनि आं अर्गेनाइजिं सेक्रेटारि आरो लोगोसे बिदिनो आं जोंनि एक्सएनडिबि वेलफेयार एस'सिएसननिबो आङो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट आरो आङो जोंनि बिसा बड' सिनि आर्टिस्ट एस'सिएसननिबो आं तामुलपुर डिस्ट्रिक्टनि आङो प्रेसिडेन्ट। थ' आङो गासै जिखिनि जोङो मावबोनाय बेखिनिखौ लानानै नायोब्लाबो रायजो राजाफ्रा बुजि मोनगोन जे आङो रियेलि आं खामानि मावनाया आंनिया जायो ना जाया, बा आं माबायदि खामानि मावो, रायजो राजाफोरजों आं बेसे गोथौयै रायज्लायलायो, ग्रासरुट लेभेलजों आं बोरै बेखौ रिसार्च खालामोबा, मोजाङै जुदि सार्भे खालामारोबा सारमोना बा जोंनि गोजौनि इउपिपिएलनि जायफोर सेन्ट्रेल लिडारफोर दङ बिथांमोना मोनथिगोन आरो बेखिनियानो।